खुलुमबाय यूट्यूब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव नोंसोरखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो कमेन्ट होनो थाखाय खावलायनाय थाबाय। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। फैदो फरायसाफोर, दिनैनि भिडिअआ चैप्टार 4.2 नि कुइसन नाम्बार 4 बेवहाय दङ। कुइसन नाम्बार 4 आव दङ मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरखौ दिहुन जायनि बर्गफोरनि दाजाबथाया 365 बिदि होनदों कुइसना। जोङो कुइसनखौ मोजां बुजिनांगोन। बेवहाय आं बेनि सिगाङाव 4.2 नि 1 नाम्बारनि माखासे मावफुंथाय होखांखाबाय। बेखौ फरायसाफोरा जायफोर नायाखै बे आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होदो लिंकआव थुनानै नायहैनो हागोन। दा बेबायदि जेंनाखौ सुस्रांनोबाथाय जोङो कुइसनखौ सोंथिखौ जोबोद मोजाङै बुजिनांगोन। मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमा होनना बुंदों। दा फारि दाजाबथाय मोननै फारि अनजिमा होनना बुंदों। फारि जालांनाय माने फारि अनजिमा माने हमना ला 1 नि फारि अनजिमा, उननि अनजिमाया 2, 3, 4, 5 बिदि फारि जालांनाय बेखौ फारि होनना बुंदों। दाजाबथाय होनना बुंदों, खिन्थु दानख'नाय जानो मोननाय नङा, बिदि जानो मोननाय नङा। बा दाजाबथाय फारि अनजिमा, जुदि मोनसे अनजिमाया 2 जायोब्ला बिनि उननि फारि अनजिमाया मा जागोन? 3। जुदि मोनसे अनजिमाया 10 जायोब्ला बिनि उननि फारि अनजिमाया बेसे जागोन? 11। बेफोरबायदि फारि अनजिमा होननानै बुंदों। अब्ला दा जायखिजाया जोंनो मोननै होदो जायनि बर्गफोरखौ हमना ला मोननै 2 आरो 3 बिसोरनि ओरै बर्ग खालामबाथाय दाजाबगासेया बर्गफोरनि दाजाबगासेया 365 जायो होननानै बुंदों। अब्ला मा अनजिमा जानो हागौ बियो? बे अनजिमाखौ दिहुननांगौ जों। अब्ला जों बेखौ बोरै दिहुननो? अब्ला जोङो बेखौ बोरै दिहुननो नाय। जोङो माबोरै हमना ला फारि जों 1, 2, 3, 4, 5 बिदि फारि अनजिमाखौ जों हमना 1 नि उननि फारि अनजिमाखौ जों बोरै मोनो? 1 जों 1 दाजाबनानै 2 खौ मोनो जोङो। 2 नि उननि फारि अनजिमाखौ बेसे मोनगोन जों? बेजोंबो 1 दाजाबनानै जों मोनगोन 3। 3 नि उननि अनजिमाया बेसे? 4 उननि फारि अनजिमाया 4। बेखौ बोरै मोनगोन जों? बे 3 जों 1 दाजाबबानो मोनगोन जों। अब्ला मोनसे अनजिमाया 2 जायोब्ला गुबुन मोनसे अनजिमाया बेसे जागोन? 2 जों 1 दाजाबनानै 3। बेफोरबायदि आरो फारि अनजिमा होनोबाथाय। अब्ला जोङो जुदि मोनसे अनजिमाखौ x होननानै हमना लायोबा गुबुन मोनसे अनजिमाया बेसे जागोन? उननि फारि अनजिमाया 1 दाजाबबानो जाबाय गुबुन मोनसे अनजिमाया। ओंखायनो हमबाय गिबि अनजिमाया x, नैथि अनजिमाया बेसे जागोन? अब्ला जोंना फारि होनदों नालाय x+1 अनजिमा मोननैखौ मोनबाय, मोनसेया x आरो मोनसेया x+1। दाना सोंनायाव होनदों मा? बै मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमानि दाजाबगासै होनदों, बर्गनि दाजाबगासै होनदों। बा बे मोननै सोंनाय बायदि बे मोननै अनजिमानि बर्ग खालामनि, बे मोननै अनजिमाखौ बर्ग खालामनि, बेखौबो बर्ग खालामबाय। बै मोनसे x+1 बेखौ बर्ग खालामबाय। बर्गफोरनि दाजाबगासैया बेसेनो? 365। नै बेबायदि सोंनाय बायदि बेबायदि जाबाय। दाना बेनिफ्राय मोनसे जौगानाय समानथाय दिहुननांगौ आरो बे जौगानाय समानथायनिफ्राय आरो मावफुंनाय दिहुनबावनांगौ जोङो। अब्ला जों दाना बेनिफ्राय जौगानाय समानथाय दिहुनग्रोनोसै। बे x² बेनि बे प्लास नैबे x+1 होल स्क्वायरआ a+b होल स्क्वायर बायदि जाना दङ। a+b होल स्क्वायर बायदि आं बेवहाय बुजिनाय बायदि नों फर्मुला मथे लिरनांथारगोन। a² प्लास 2ab प्लास b स्क्वायर। जों बेखौ a बेखौ b होना लानांगौ। जोंना a+b होल स्क्वायरनि फर्मुलाया a² प्लास 2ab प्लास b स्क्वायर बेबायदि मोनो। ओंखायनो a² प्लास 2ab प्लास b स्क्वायर। बुजिनाय बायदि आं फर्मुलाखौ जेरै फर्मुला एरै लिरना होदों बेवहाय। दानिया x² प्लास 2x1 सानजाबबा 2x प्लास 1 नि स्क्वायरआ 1 इकुवेल 365 बेनो बे। x² जों x² दाजाबबाथाय 2x² प्लास 2x प्लास 1 365 गोरै लाबोनोसै, प्लासमोन नालाय बे माइनास जाफैबाय, एक्से लाथिख' जाबाय। दानिया 2x² प्लास 2x बेनो बे माइनास 365 ओमफ्राय प्लास 1 माइनास खालामबा माइनास 364 इकुवेल 0। दानिया नै जौगानाय समानथाय जाबाय। दा बे जौगानाय समानथायखौ जोङो
गासिबो मोनथामबो बिदाबा जुदि मोनसे थि अनजिमाजोंनो रानजायो बा राननानै फिसा खालामना लानांगौ रानसेबना लानांगौ बेबो 2 जों रानजायो बेबो 2 जों रानजायो बेबो 2 जों रानजायो अब्ला गासिबखौबो 2 जों राननि बेखौ 2 जों रानोबा x स्क्वायर थाबाय बेखौ 2 जों रानोबा x थाबाय माइनासा माइनास बेखौ 2 जों रानोबा 2 सानजाब 1 2 3 निफ्राय 2 थांबा 1 थाबावबाय 16 2 सानजाब 8 16 2 सानजाब 2 4 इकुवेल 0 जाबाय 2 जों राननानै इसिनि जाबाय 2 जों राननानै इसिनि जाबाय जोंना बे जौगानाय समानै जाबाय बे जौगानाय समानथायखौ जों मावफुंना दिहुननांगौमोन गेजेर बिदाब बोखावनाय आदबजों सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों मावफुंना दिहुननायखौ जोङो बेनि सिगांनि भिडिअ'आव खालामबोखाबाय जों माबोरै खालामोमोन बे फार्स्ट बिदाबजों बे लास्ट बिदाबजों सानजाबनांगौ जोंना x स्क्वायर जों -18 खौ सानजाबहर -182 खौ सानजाबहर होमबा बे जागोन -182 बे -182 नि सानजाबगिरिखौ नागिर बे -182 नि सानजाबगिरिया -182 x स्क्वायर जागोन बेजों सानजाबबाथाय दा बेनि सानजाबगिरिया 14 आरो 13 14 जों 13 जों सानजाबबा 182 खौ मोनगोन दा 14 जों 13 जों दाजाब दानख' खालामबानो बे गेजेरनि बिदाबखौ मोनगोन ना मोना बेखौ नायनांगौ गेजेरनि बिदाबा x ल' दं माने 1 दङ होनांगोन बा 14 निफ्राय 13 खौ माइनास खालामबा 1 बेयाव x बेयावबो x होदो 14x 13x सानजाबबा 182 x स्क्वायर जागोन 14x निफ्राय 13x माइनास खालामबा x थागोन होमबा बे गेजेरनि बिदाबखौ जोङो बिदि खालामनो हायो x स्क्वायर बे सिना बेनो बे इनिफ्राय मा खालामनो नागिरदों जों बेखौ 14x माइनास 13x बिदि होनो नागिरदों बे बिदाबखौ 14x निफ्राय 13x माइनास खालामबा बे x आनो x माइनास 182 इकुवेल 0 दानिया x स्क्वायर प्लास 14x प्लास जों माइनास 13x माइनास 182 इकुवेल 0 बेबायदि जाबाय दानिया मा खालामनांसिगौ जोङो जरा बे बिसोर मोननै नायलायदो बे मोननैनि मादाव मा कमन दं x ल'सो कमन दं x कमन लाबाय x जों x स्क्वायर खौ रानोबा x थाबाय प्लास x जों 14x खौ रानोबा 14 बे सिना माइनासा माइनास बिसोर मोननैनि मादाव याव x दं बेयाव x गैया x आ कमन नङा बेवहाय 13 दं बेवहायबो 13 दं ओंखायनो 13 कमन लाबाय 13 जों बेखौ रानोबा 13 जों 13 दाननानै x मोनगोन माइनास जों माइनास सानजाब हरबाथाय प्लास जाबाय 13 जों 180 खौ रानोबाथाय 14 इकुवेल 0 ब्रेकेटआ गोरोबदों ना गोरोबदों x प्लास 14 बे मोननैनि x प्लास 14 मोनसे लाबाय आरो मोनसेया x माइनास 13 इकुवेल 0 बेबायदि खालामबाय आरो दानिया मा खालामसै जोङो एक्सट्रा खालामसै x प्लास 14 इकुवेल 0 आरो x माइनास 13 इकुवेल 0 बेवहाय x खौ लाखिबा 14 खौ ओरैलांबा माइनास 14 जाबाय बेवहाय मा जासिगोन x खौ लाखिबा 13 खौ ओरैलांबा 13 आ प्लास जाहैबाय x माने मामोन जोङो अनजिमा गिबियाव दाजाबथाय रग अनजिमा बेयो आं गिबि अनजिमाल'सो नालिरदो खिन्थु सोंनाया दाजाबथाय रग अनजिमा जानांगौना बे x आ ओंखायनो दाजाबथायल' जानांगौ जोंना बे x नि माना नैबे माइनासआ जाथ'वा x नि माना माइनास 14 आ जाथ'वा देयरफर x इकुवेल बेसे जागोन 13 x नि माना 13 अब्ला गिबि अनजिमाया बेसे जासिगोन नैखि लिरनोसै गिबि अनजिमाया देयरफर गिबि अनजिमाया जोंना गिबि अनजिमाया जोंना 13 जाबाय आरो नैथि अनजिमाया बेसे जासिगोन जोंना नैथि अनजिमाया 13 जों 1 दाजाबबानो 14 जाबाय नैबेयावबो मोनो 13 जों 1 दाजाबबाथाय 14 ओंखायनो अनजिमा मोननाया 13 आरो 14 बेबायदि दिहुनो जों बेबायदि जेंनाखौ मोननै अनजिमा मोनबाय जों सोंनायाव जेरै होनदो बिदि जागोन ना जाया नायफिन सोंनायाव होनदोंमोन मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरनि बर्गनि दाजाबगासेया 365 जागोन ना जाया नाय 13 आरो 14 नि बर्ग खालाम 13 खौ बर्ग खालाम 14 खौबो बर्ग खालाम दाजाबनानै 365 मोननांगोन 13 नि बर्गआ 169 प्लास 14 नि बर्गआ बेसे जागोन 14 नि बर्गआ 196 होनबा दाजाबदो बेसे जागोन 169 दाजाबबाथाय बेसे जागोन 5 6 365 एलाय दाजाबबाथाय 365 जादों होमबा जोंना एन्सारा कारेक्ट जादों बेखौ जों गावनो आनजाद नायफिननो हायो जों नोंनि सल्भ खालामनाय नोंनि मावफुंनाय दिहुननाय फिननाया गेबें जादोंना जायाखै बेखौ गावनो आनजाद नायफिननाय बेबायदि सोंनायनि बेलायाव नेक्स्ट कुइसन जोंना कुइसन नाम्बार 5 मोनसे खनाथि आखानि थामनि जौथाया बेनि हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार खमसिन जुदि लाव आखान्थिया 13 सेन्टिमिटार जायो
गुबुन मोननै आखान्थिफोरखौ दिहुन होनना बुंदों मोनसे खनाथि आखान्था मोनदों खनाथि आखान्था लाव आखान्थिखौ जोङो डाइरेक्ट होखादों जों बेसे 13 सेन्टिमिटार आरो गुबुन मोननै आखान्थि हासा आरो जौथाइनि रुजुथायखौ होदो दा बेफोरबायदि मोननै राशिनि रुजुथाय होयोबाथाय जोङो माखौ हमना लानांगौमोन आं दाखालिनि खोन्थादोंमोन ना सिगांनि भिडिअआव जायनि होनाय थायो बेखौनो हमना लानांगौ होनदों अब्ला बेवहाय मा होनना बुंदों जौथाया बेनि हासानिख्रुइ होनदों हासानिख्रुइ होननायखाय बे निख्रुइ नि होननायखौनो हमना लानांगौ बा हासानिख्रुइ होननायखाय हासाखौ हमना हमबाय हासाया 1 सेन्टिमिटार होननानै अब्ला जौथाया बेसेनो दाना जौथाया बेनि हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार खमसिन होनना बुंदों जौथाया हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार खम जौथाया हासानिख्रुइ हासाया जोंना x बेनिख्रुइ 7 सेन्टिमिटार खम होनना बुंदों 7 सेन्टिमिटार जाबाय जौथाया आरो हासाया होनाय दं लाव आखान्थिया जोंना 13 सेन्टिमिटार बे रोखोम खालामनांगौ बेखौ बा फाइथागोरासनि थार बुंथि बायदि फाइथागोरासनि बे खनाथि आखान्थामनि बेलायाव फाइथागोरासआ मोनसे थार बुंथि होदों मा नैबे लाव आखान्थिनि सुकेरा बे मोननै आखान्थिनि सुकेरनि दाजाब गासैजों समान होनना बुंदों बे लाव आखान्थिनि सुकेरा हासा सुकेर प्लास जौथाय सुकेर प्लास समान हासा सुकेर प्लास जौथाय सुकेर समान लाव आखान्थिनि सुकेर हासा सुकेर प्लास जौथाय सुकेर समान लाव आखान्थिनि सुकेर बेखौनो फाइथागोरासनि थार बुंथि होननानै बुङो अब्ला जोंना बेयाव होनोसै जों हासाया जोंना बेसे हासाया जोंना x सुकेर नालाय सुकेर प्लास जौथाया जोंना बेसे जौथाया x माइनास 7 सुकेर नालाय होल सुकेर समान लाव आखान्थिया जोंना बेसे 13 बे सुकेर नालाय बेखौबो सुकेर होबाय दानिया नायनोसै जोङो x सुकेर प्लास नैबे x माइनास 7 होल सुकेर a माइनास b होल सुकेर a माइनास b होल सुकेर नि फर्मुलाया जोंना a सुकेर x सुकेर माइनास 2ab 2a आ x b आ 7 2ab प्लास b सुकेर b आ जोंना 7 इक्वल 13 नि सुकेर 169 13 सानजाबबा 169 जागोन x सुकेर दाजाबबाथाय 2x सुकेर माइनास 2 जों 7 सानजाबबाथाय 14 जों x सानजाबबा 14x प्लास 7 नि सुकेरा 49 बेखौ लाबोखानोसै ओरैजाय 169 खौ लाबोखाबाय माइनासआ फैबाय बे 169 आ एक्स 0 जाबाय बे रोखोम 2x स्क्वायर माइनास 14x माइनास 169 निफ्राय 49 माइनास खालामबा माइनास बेसे जागोन 120 थागोन माइनास 120 इक्वल 0 दाना बेबो 2 जों रानजायो बेबो 2 जों रानजायो बेबो 2 जों रानजायो जुदि मोनथामबो बिदाबा जुदि माबा मोनसे थि अनजिमा जों रानजायोब्ला बेखौ रानसेबनानै फिसा खालामना लायोबा जों गोरलै जायो मावफुंनाय दियावनो बा बेखौ 2 जों राननि x स्क्वायर थाबाय माइनास बेखौ 2 जों रानोबा 7x थाबाय माइनास बेखौ 2 जों रानोबाथाय 60 थाबाय इक्वल 0 नैबे जौगानाय समानाय जाबाय बेनि रोदाखौ दिहुननोसै जोङो बेनि सानजाबगिरि बेखौ सानजाबगिरि बिजनाय आदबजों मावफुंनाय दियाव लायनोसै जोङो दाना बेखौ मा खालामनो जोङो बे फार्स्ट बिदाब बे लास्ट बिदाबजों सानजाबना लालायदो जोंना माइनास 60 x स्क्वायर दा 60 नि सानजाबगिरिखौ नागिरलायदो 60 नि सानजाबगिरिया 12 into 5 60 जायो 12 सानजाबबा 60 जायो दा 12 जों 5 जों दाजाब दानख' खालामबा गेजेरनि बिदाब 7 खौ मोना मोना नाय 12 निफ्राय 5 दानख'बा 7 मोनो अब्ला जों बेखौ बिदि खालामनो हायो 12x 5x सानजाबबाथाय 60x स्क्वायर अब्ला गेजेरनि बिदाबखौ बिदि बोखावनोसै जों माइनास नैबे माइनासआ माइनास बेखौ मा खालामनो नागिरो 12x निफ्राय 5x माइनास खालामनो नागिरो जोङो 5x बे माइनास 60 आ बेनो बे इक्वल 0 x स्क्वायर माइनास 12x माइनास सानजाबबा प्लास बे 5x माइनास 60 इक्वल 0 दानिया बे मोननैनि मादाव नायलायदो x स्क्वायर 12x मोननैनि मादाव मा कमन दं x कमन दं x कमन लाबाय x जों x स्क्वायर रानोबा x माइनास x जों बेखौ रानहरबा x दानानै 12 थाबाय बे गेजेराव मा सिन थायो बेनो बे जागोन बिसोर मोननैनि मादाव मा कमन दं बेवहाय x दं बेवहाय x गैया x आ कमन नङा बेवहायबो 5 दं बेवहायबो 5 दं 5 कमन लाबाय 5 जों 5x रानोबा 5 जों 5 दाननानै x मोनगोन प्लास जों माइनास सानजाबबा माइनास 5 जों 60 रानोबा 12 इक्वल 0 ब्रेकेटनिया गोरोबदोंना गोरोबाखै नाय x माइनास 12 गोरोबदों मोननैनि मोनसे लाबाय बेनिफ्राय x प्लास 5 बेखौ लादेरबाय इक्वल 0 दाना एक्सट्रा खालामबायदो x माइनास 12 इक्वल 0 आरो x प्लास 5 इक्वल 0 x खौ लाखिदो 12 खौ लांबा 12 आ माइनासमोन प्लास जाबाय बेवहायबो मा जागोन x खौ लाखिदो 5 खौ लांबा 5 आ प्लासमोन
माइनासा फैबाय दाना एक्सनि मोननै मान मोनबाय जों दा बे एक्सनि मानखौ जों मोनसेल'सो हमना लादोंमोन हासानि मान होननानै हमना लादोंमोन 1 सेन्टिमिटार होननानै हासाया 1 सेन्टिमिटार अब्ला हासाया 1 सेन्टिमिटार 12 सेन्टिमिटाराव माइनास लाव आखान्थि 3नि एक्स माने आखान्थि 3नि आखान्थिसो आखान्थि 3नि आखान्थिनि माना माइनास जाथ'आ हमना ला बेनिफ्राय बिसिनि बे आखान्थि दोंसेया लावथाय बेसे होनबाथाय -10 सेन्टिमिटार -5 सेन्टिमिटार -3 सेन्टिमिटार बिदि होनबा जानाय नङाना होमबा आखान्थि 3नि लावथायसो बे एक्स माने बा बे एक्सनि माना मोनसे -5 खादोंना बे -5आ जाथ'आ जिहेतु एक्सनि माना -5आ जाथ'आ बिनिखायनो एक्सनि माना 12 दा बे एक्सनि माना 12 बा एक्स माने मामोन हासा ओंखायनो हासाया जोंना 12 सेन्टिमिटार जाबाय जौथाया बेसे जागोन अब्ला जौथाया 7 सेन्टिमिटार खमनो बिनि 12 - 7 बेसे जागोन 5 सेन्टिमिटार बेबायदि आखान्थि 3 खनाथि आखान्थि 3नि मोननै आखान्थिनि मान गुबुन मोननै आखान्थिफोरखौ दिहुन होनना बुंदोंमोन गुबुन मोननै आखान्थिफोरखौ मोनबाय जों हासाया 12 सेन्टिमिटार जौथाया 5 सेन्टिमिटार बे रोखोम